आरो रावबो गैयामोन न'आवथ'। स' সকলো গম পাই যে क'क्राझारটো আমাৰ हेडक्वार्टार হয়। 1000 रां प्रिमियाम लानायनि गेजेरजोंनो जोङो दिनै सेटेलमेन्ट लानायनि थाखाय थांनाय 2 जुलाइनि एसि मिटिंआव थिरांथा लानाय जायो। रावबो गैयामोन न'आवथ' फिसाजो दंमोन, फिसाजो सासेयाबो लोगोनि न'आव दंहैयोमोन। बेनिफ्राय बिनि बिमादै जायो फिसाला दा थैनायनि माने हौवानि फंबायनि हिनजाव आरो आंथ' बेयाव फैनाया फिसालाया खोन्थाहैबाय फुङावनो इयो जोंहानाव हर थादोंमोन नालाय, हर थानानै इनिफ्राय माने फुङावनो न'आव खारबोबायो सिखारनानै फैनानै नायफैबायो बिमाया खुगायाव खुदै थै गोजाखौ नुनानै खारलांनानै खोन्थाहैबाय आंखौ। थांनानै खोन्थाहैबा आंबो मा जादों ना बेमारफोरसो जादों नामा थै गलाबायनाय होननानै आंबो फैनानै नायफैबाय। ओमफ्राय आखाइयाव दांनानै नायबा मानसिया गुसु थैनाय आरो। ओमफ्राय आङो गिनानै न'सिमफ्राय खारननानै गाबख्राव खारबाय आं। लामासिम बोरै सहैखो आंबो पात्ता गैया। आंजों लोगोआव आंनि फिसाजो गोरलै दं 1.5 बोसोर जानाय आरो, बेखौ बामनानै फैदों आं। ओमफ्राय नायबा माने आरो रावबो गैयामोन न'आवथ'। फिसाजो दंमोन, फिसाजो सासेयाबो लोगोनि न'आव दंहैयोमोन। बेनिफ्राय बिनि बिमादै जायो फिसाला दा थैनायनि माने हौवानि फंबायनि हिनजाव आरो ओमफ्राय बिनि हौवाया पटाराव थायो, पटाराव खामानि मावो आरोना, आर्मिफोरनि आन्दाराव खामानि मावनो थांदों आरो। ओमफ्राय दा रावबो गैयामोन न'आव। ओमफ्राय फिसाला उन्दैयाबो आंजों थाबाय। ओमफ्राय बे न'आव हारसिंमोन आरो। दा सन्देहआथ' आंनिबाथ' मानसियानो बुथारनाय बायदि, गावथ' हाया बेबायदि हाना लानो। सोरलाय गाव हागोन बिदि मोननै हाना लानो गोदोनि। क'क्राझाৰৰ যিটো হেডকোৱাৰ্টাৰ, বড়োলেণ্ডৰ হেডকোৱাৰ্টাৰ, ইয়াৰ মূল এন্ট্ৰেন্স কাৰিগাঁৱত এটা ডিজাইন গেট এটা তৈয়াৰ কৰা হৈছে, থিমেটিক গেট। আৰু সেই গেটটো নিৰ্মাণ কৰাৰ কাৰণে আজি আধাৰশিলা স্থাপন কৰা হৈছে। আজিৰ পিছতে এই গেটটো নিৰ্মাণ কৰা হ'ব। আৰু মেক্সিমাম 12 পৰা 14 মান্থৰ ভিতৰত এই গেটটো নিৰ্মাণ কৰি ওলাব বুলি আমাক ডিজাইনাৰে কৈছে। চ' সেইকাৰণে কিছুমান ভূমিৰ কাৰণে কিছুমান সমস্যা আছিলে, গতিকে সেই সমস্যাটো সমাধান হৈ গ'ল। ইয়াৰ কাৰণে আজি আধাৰশিলা স্থাপন কৰা হ'ল। এই নেশ্যনেল হাইৱে দি 31 নম্বৰ নেশ্যনেল হাইৱে দি বিভিন্ন দেশ বিদেশৰ মানুহ যোৱা অহা কৰে। চ' সকলো গম পাই যে কোকৰাঝাৰটো আমাৰ হেডকোৱাৰ্টাৰ হয়। কিন্তু আজি এই থিমেটিক গেটটো বা ডিজাইন গেটটো হৈ যোৱাৰ পিছত আৰু ভালকে এই অঞ্চলৰ মানুহে বা আমাৰ দেশ বিদেশৰ পৰা অহা মানুহে গম পাব যে বিটিআৰৰ হেডকোৱাৰ্টাৰ কোকৰাঝাৰটো, ইয়াৰ এন্ট্ৰেন্সটো এইটোৱে হয়। আৰু এইটো খুব সুন্দৰ এটা ডিজাইন কৰা হৈছে। যেতিয়া সাজি ওলোৱা হ'ব তেতিয়া সকলো ভাল পাব। আৰু ইয়াৰ লগতে ইয়াৰ পূবফালে যিখিনি ভূমি আছে, এই ভূমিত আমি আৰু অলপ প্লেনিং কৰিছোঁ। তাত কিছুমান আমাৰ এটা ডাঙৰ গল্ডেন লেংগুৰ, যিহেতু এইটো ইনডেঞ্জাৰ স্পেচিছ হয় আৰু অকল বড়োলেণ্ডতে পায়, সেইকাৰণে গল্ডেন লেংগুৰৰ এটা ডিজাইন এটা বনাই আছো তাত। আৰু আমাৰ ইয়াত আছে আমাৰ যিটো বিভিন্ন বড়োৰ হিষ্ট্ৰিকেল মনুমেণ্টবিলাক আছে, যিবিলাক ডিছপ্লে কৰা হোৱা নাই বা ডিজাইনবিলাক ৰখা হোৱা নাই। সেইকাৰণে ইয়াত বীৰ দৈমালুৰ যিটো প্ৰতিমূৰ্তি আছে, সেইটোও আমি ডাঙৰকৈ সজোৱাৰ কাৰণে চিন্তা কৰিছোঁ। আৰু ইয়াৰ লগতে চিকনা জহলাওৰো আৰু এটা মূৰ্তি বা ষ্টেচু এটা বনোৱাৰ কাৰণে আমি চিন্তা কৰা হৈছে। গতিকে বিটিআৰ চৰকাৰৰ তৰফৰ পৰা যে কোকৰাঝাৰ হেডকোৱাৰ্টাৰ হিচাপে ইয়াৰ সজাই বৰাই খুব সুন্দৰ কৰাটো আমি অলপ গুৰুত্ব দিছোঁ। सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि जोंनि जा एफआरसि कमिटि, फरेस्ट राइट कमिटि आरो जोंनि जा माहारियारि आफादफोर, बे आफादफोरजों सावरायलायनानै हानि जेंनाखौ खोब खम समनि गेजेरावनो जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय एडमिनिस्ट्रेशन पावारखौ होनाय लोगो लोगोनो जों फोजोबनो नागिरदों। जायफ्रा सरकारि हाखौ नर्म्स बायदियै दखल खालामनानै दङ, बिथांमोननो जोङो 1000 रां प्रिमियाम लानायनि गेजेरजोंनो जोङो दिनै सेटेलमेन्ट लानायनि थाखाय थांनाय 2 जुलाइनि एसि मिटिंआव थिरांथा लानाय जायो। जोंनि मिडिया लोगो नोंथांमोननिसिम हामलायथि बावबाय जे दिनै जोंनि सरकारा मानब गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननायाव थांनाय 4 जुलाइ खालि जोङो हा बिफानखौ लानानै माखासे सोदांनाय लाबोदों। जाय सोदांनायनि गेजेरजों बिटिसि हालामाव थानाय
साफ्रोमबो मानसिनि मोनफ्रोमबो जातिनि हानि जेंनाखौ फोजोबनो थाखाय जोङो दिनै जानजि खाफ्रादों। बेखौनो दिनै मिडियानि गेजेरजों जोंनि बिटिआर हालामाव थानाय साफ्रोमबो सुबुंनो जेखि जाति जेखि धोरोम जेखि जातिया माबा सुबुङानो जायाथों बिथांमोननो जों रानना होनायनि थाखाय नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों। बे समाव नोंथांमोना फैनानै जोंखौ हेफाजाब खालामनो थाखाय हामबायनाय जासिबाय। गिबियाव आगोलनि सरकारनि दिनाव जोंनि जा हानि इसु सरकारि हायाव जेब्ला नोंथाङा न' लुगोन सरकारि हाखौ जेब्ला नोंथाङा गावनि होननानै लागोन बे सरकारि हाखौ नोंथाङा जुदि मियादि खालामनो थाङोब्ला आगोलनि सरकारनि नियम बायदियै 100% जनेल भेलुनि 100% रांखौ नोंथाङा प्रिमियाम हिसाबै सरकारनो होनांगोन। जुदि नोंथांनि हाया गामि ओनसोलाव बिगासेयाव 4 लाखब्ला जनेल भेलुआ ट्राइबेल एसटी एससी आरो बै बिसाय थैजानायफोर आरो सोलेरारि बिथिङाव नोरजियाफोर दिसेबोल सुबुंफोरनि थाखाय 75% थामहिनबा 4 लाखआव 3 लाख होनो गोनां जायोमोन। दिनै जोंनि सरकारा बेवहाय जात पात जेबो धोरोम नायालासेनो जायफ्रा सरकारि हाखौ नर्म्स बायदियै दखल खालामनानै दङ बिथांमोननो जोङो 1000 रां प्रिमियाम लानायनि गेजेरजोंनो जोङो दिनै सेटेलमेन्ट लानायनि थाखाय थांनाय 2 जुलाइनि एससी मिटिङाव थिरांथा लानाय जायो। आरो बिगासेनि बारा जुदि नोंथाङा हाखौ मियादि खालामनो नागिरदोंब्ला होमब्ला बिगाफ्रोमबो नोंथाङा 100 खरै आलादा होयोब्ला बिगासेयाव 1000 नाथाय गुबुन बिगाफोरनि थाखाय नोंथाङा 1100 थामहिनबा 1100 रां प्रिमियाम हिसाबै होनायनि थिरांथाखौ जोङो लादों। जाय थिरांथानि थाखाय थांनाय रोजा बोसोर जौ बोसोर जोंनि मानसिफ्रा हाखौ मियादि खालामनो हायाखैमोन बे मियादि खालामनायनि लामाखौ जोङो गोरलैयैनो लाबोनानै होफैयो। गुबुन फारसे टाउन ओनसोलाव थानाय सिटियाव थानाय जेरै क'क्राझार टाउनाव थानाय जोंनि मानसिफोर जायफ्रा हा दङ नाथाय मियादि खालामनो हायाखै बे हाखौ जुदि नोंथाङा मियादि खालामनो थाङोब्ला जेरावहाय क'क्राझार टाउना मोनसे टाउन एबा सिटि बे टाउनखाय बेनि प्रिमियामखौ जों आलादा खालामदों। जोंनि सरकारा थांनाय 4 जुलाइ खालिनि जे एक्जिकिउटिभ काउन्सिलनि मिटिं बे एक्जिकिउटिभ काउन्सिलनि मिटिङाव थिरांथा लायो जे बिथाङा जेनेरेल मानसिब्ला जनेल भेलुनिफ्राय 15% होनांगौ। एसटी एससी उइड' थामहिनबा बिसाय थैजानाय एबा सोलेर बिथिङाव नोरजिया दिसेबोल मानसिनि थाखाय 13.5 थामहिनबा 13.5% प्रिमियाम होनानै गावनि हाखौ मियादि खालामनो हायो। जायखौ जोङो जोंनि सरकारनि दिनाव खोब गोरलै खालामनो हादों। थामहिनबा 100% जोंनि मानसिफ्रा जे मियादि खालामना लायो जोंनि गावबा गावनि हाफोरखौ बे राहा लामाखौ दिनै जोंनि सरकारा होनाय जादों। 2 नाम्बाराव आं मोनसे बाथ्राखौ बुंथिना होनो नागिरदों जे जोंनि सरकारा मोनसे थिरांथा लाबावो जे थांनाय बिएससि सरकारनि दिनाव बिएससि गभर्नमेन्टनि दिनाव जोंनियाव गोबां मानसिया साख्रि लानाय दङमोन। बेनिनो 85 साया दिनैसिमबो बिटिआर सरकारनि बिटिसि बे समावबो बिटिआर गभर्नमेन्टनि दिनावबो साख्रि मावगासिनो दङ। बिथांमोना दिनै रिटायार जाहां जाजोबनानै दङ। हिउमेनिटी ग्राउन्डआव बिथांमोनखौ नोजोर बोनानै बिथांमोननो जोंनि सरकारा पस्ट रिटायारमेन्ट बेनिफिट हिसाबै 1 टाइम सेटेलमेन्ट एज पेन्सन हिसाबै जोङो दिनै थांनाय 4 जुलाइ खालि जोङो थिरांथा लानाय जादों। आरो बेनि गेजेरजों साफ्रोमबो जोंनि जा बिएससि सभाव साख्रि मावनाय जोंनि सुबुंफोर दङ बिथांमोना रिटायार जायोब्ला गावनि रिटायारमेन्ट जा 1 टाइम बेनिफिट बेखौ लानानै थांफानो हासिगोन। गारियाव मारुति रिजार्भ लाबाय दाहाय थांगासिनो दङ जों दा रुम फारसे डाइरेक्ट थांनोसै आरोना। ओरैजाय जोङो दा कयामटर होननाय जायगायाव दंमोन। कयामटर स्टेशननिफ्राय बिथोर जायो एयारपर्ट खाथियाव। बिनिफ्राय जों दा त्रिपुरा फारसे आवगायलांसिगोन। दा त्रिपुरायाव जों दिनै रेस्ट लासिगोन। बिनि उनाव गाबोन आसाम रावना हासिगोन आरोना लोगोफोर। दा नायदो नै बेक साइडजों गारि बिराद खस्थ' नायदो नै जोबोद भिर। खस्थ'खौथ' मा बुंनो आरोना फैनायावबो ओरैबायदि जिबनाव बेबायदि खस्थ' मोनफेराखैमोन। आदा
Ni Hindi tirila. Tirila. Hai. Hey, kemana? Driver. Driver. Taxi driver. Taxi driver. Ada na presiden na kubre. बिथाङा माने मारुति ड्राइभारा माने हिन्दी रोङा तामिलसो नालाय तामिल क्लियार माने तामिल लेंगुवेज हेल्प खालामबाय ड्राइभार बिथाङाबो जोंखौ हेल्प खालामबाय भेरि थेंक इउ ड्राइभार फादार जों दा माने आवगायसै आरोना लोगोफोर नायलांबाय Direct tanggan Tripur. डाइरेक्ट थांसिगोन त्रिपुराव सालथेनि रुमाव